सरकार हाय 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 बीटीसी सरकार हाय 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 बीपीएफ हाय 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 बीपीएफ हाय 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 हाग्रामा मावलारि मुर्दाबाद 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 हाग्रामा मावलारि मुर्दाबाद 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 बीपीएफ हाय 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 आमां बाथ्रिया मागलागे Assam Forest go back Assam Forest go back Amar mati amak lagi lagi ami taste dim ami mati eri ne dim Assam Forest go back Assam Forest go back Amar mati amak lagi Amar mati amak lagi lagi ami taste dim Amar mati जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया 40-50 बोसोर रानिं सोलिबाय जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो बे फरायसा फैनाया जाबाय दाखालि मा मास मोनलाय बे थाखोखौ जायखिया जों गोसोआव गैला नार्सारि खालामफैनो एवदोंमोन एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथानानै बे बुंबाय आरो जोंथ' बेयाव जेबो बुंनो हाया रेन्जाराव थांदो रेन्जारा मा बुंगोन दा जों रेन्जाराव थांबाय रेन्जारा बुंबाय जोंथ' आंथ' जेबो बुंनो हाया आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिउफोनाव थिनहरदों डिउफोनाव थांनानै डिउफोजों रायज्लायबाय डिउफो होनदों आंबो मा बुंनो बेखौलाय नोंसिनि लकेल इएम दं बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै ओमफ्राय जों इएमनाव लकेल जोंनि इएमनाव मुनमुन बायदेवनाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्ट'र जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायदेवनो दा नोंथांमोना मा लुबैदों जोंथ' बागानखौ जों बाहाय खालामहोआ थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धर्ना बादि खालामनाय जादों जाहाथे जोंनि बायदेवआ बे खामायखौ जाने बन्द' खालामो आरो बेयाव जुदि बन्द' खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जोंहा होबथानांगौ जानानै फैगोन मनमोन बायदेवखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मनमोन बायदेवआ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनि बे एरिया बे जोंनि फर्टबजरा 1 नं फर्टबजरा समस्थिनि इएम जाहाथे बे खामायखौ बन्द' खालामो आरो बायदेवआ फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द' जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो निस्सय बे बायदेवनि आखाइ दं बेहा जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा ओरै मावरि जरा भालुक जरा पुराना फानबारि खालबान्दारि फायखनदारा दुलदुलि 6-7टा गामिनि हानि मानसिनि हा दं आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बे सिङाव सोरबा रबार गायदों सोरबा औवा गायदों सोरबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो आरो बायदेवआ बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि एमसिएलएनि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना बेयाव आं गसंगोन बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ नोंसोर फिसा फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनानै जादों आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवआ गावनो खुद गावनि खोथाजों बुंदों गैया जों खोथा होननाय बायदि जों बायदेवआ जों गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ खौथि सिगां माने गाव इलेक्सननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों दा नोंथांमोना सावरायफिनदोंना सावरायफिनाखै जोङो बायदेव जों बेखौ सावरायफिननायखौ अलरेडि जों मेम'रेन्डाम हैनाय दोनदों ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायदेवजों खुद फेस टु फेस मुभ खालामना जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन मा बुंदों बायदेवआ बुंदों नोंसोर रबार खालामोबा बेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन उसुबिदायाथ' बायदेव जों बाहाय एसे एनै रबार गायबाय बेयाव सासेनिल' हा नङा जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा एसे एनै रबार गायनानै जादों बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव बे हारिया गासिबो ट्राइबेल एरिया जों बाय गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा ट्राइबेल मानसिखा जों बाहाय डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस मोनदोंमोन नामा डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै डाइरेक्ट सिदा मावफैदों बेखौथ' खनसे गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन दाखालि फैनानै जास्ट ओरैनो बिसोरो मानसिखौल' थिनहरदोंमोन हाखर जावनो पेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बारा होनाय जादों ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनो होनदोंमोन बिसोर फैयाखिसै दा बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय नै दिनै जों बे खामायखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया प्रसेसजों खालामनांगौ जानाया नैबे दिनै बायध'थायाव जों खालामनांगौ जाबाय भिलेज बाउन्डारि आरो जों बोरै हगारनो बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरकारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन बेसेबा न'खरखौ बुखुफिनहोनाय मोनसे जोंनि खौरां फैदोंमोन बुखुनाया ओरैबायदि बे क्लाबफ्रा बे नैबेयाव
न' लुदोंमोन बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय गावस्रा माल माथा दं ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोनदों होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुवाखै गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुवा जों लांगोन नोंसोरनो बुखुनानै बेयाव दोन होननानै फरेस्टफ्रा बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय तखन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन गावसिनि बागान खालामगोन बुंनो थाङोबा जोंनि लकेल बिटिसि मनमोहन बायद'आ 5 बोसोर सिगां MCLA आव थानानै सरकार सलायनो हायाखैबाबो बिथाङा दिनैहाय बै थांनाय बोसोरनि जेनाखि बासबारि रुपसि आदानि कम्पानिनो हा फाननाय प्रमदखौ सोंखारिनानै बिथाङा बेखौनो बन्द' खालामदोंब्ला दाथ' बिथाङा सरकाराव दङ दा BPF सरकारा दिनैहाय BTC सरकारा दिनै गिदिंनानै फैफिनबाय दा बिथाङा जोंनि हाखौ होबथानांगौ होननानै जों बिथांखौहाय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोबा दिनै गावनि सरकाराव फैनानै उल्थायै फिर खनसे बासबारियाव जाथाय जानाय बायदिनो जोंखौबो दिनै नारसिनफैदों गावनि सरकाराव फैनानै गावनो नारसिनफैदों दा जों रायजोआ बेखौनो लुगैयो जे बिथाङा बासबारिनि आदानि कम्पानि बायदि एसेबां गिदिर कम्पानिखौनो बिथाङा बन्द' खालामनो हादोंब्ला गावनि सरकार गैयि समावनो बे सरकार गैयि समावनो गाव बन्द' खालामनो हादोंबा दिनैहाय जों सानो जे गावनि सरकाराव फैनानै जोंनिनो पर्बजरा डिस्ट्रिक्टनि जेनाखि जों 4, 6, 7 गामिजों दखल खालामनानै दोननाय एसे हा सासेनिल' नङा बेवहाय खमैबो बुंनो थाङोबा 300-400 घरनि हा दा बेखौ बिथाङा गावनि सरकाराव थानाय हिसाबै दा बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों बिथांखौ हांख्रायो दा गावनि सरकाराव थानानै हांख्रायो बन्द' खालामनांगौ होननानै जों बेखौनो लुगैयो दा बिथाङा जे जोंनि ट्राइबेलनि हाखौनो गावनो बुंदोंमोन जेनाखि गावनि MCLA BTC इलेक्सनाव बिथाङा बुंदोंमोन गामि गामि गिदिंनानै जोंनि BTCखौ बासायगोन होननानै BTC बासाव होननानै BTC बासाव होननानै गाव बुंदोंमोन गाव बुंनाय बायदि दिनैहाय खामानिखौ मावनायखौ नुहुराखै जोङो दा जोंनिफ्राय बेखौनो बुङो खावलायनो सानो जों रायजो राजाया बेखौनो खावलायनो सानो जोङो बिथांनिफ्राय लुगैयो फिसा मोनसेल' खामानि जाहाथे बियो बिथाङा मनमोहन बायद' बिथाङा जाहाथे बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ आरो बन्द' खालामथारनांगौ नांगौ जायोबा आरो खुद्रिसारनांगौ जों खुद्रिसारबावगोन थेवबो बिथाङा बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ जों बागानखौ खालामहोआ आरो